जों तेजन पुनियंगै तिप्रा मथानियंगै जों तिनि नरकनो मारंमानि कारण हंके सिनि किसु वारियर्स रक मियावो बिजबियो जॉइनिंग खायका आमो हायके ब्रक आ जागावो 700 जना हाय ब्रक जॉइनिंग खायका हनिनाय जे सामानि अमो टोटाली दालार अमो आरो 7 जन लिडार थांका 7 जन बरक थांका लिडार कुनु हायतंगो अबरकनो हिंगांके खरकसा तो बुता सिकायाखो ओ बुटा कायाखो बरक डिस्ट्रिक्ट लेवल नि सेक्रेटारि नि निजि परिचय दुइनाय बो ओ बयसो बन आमहाय चेंज खायनानि बन आमहाय थिंकिंग माइंड रक बेलाय साया बो बरं निताबो कानानि जरा ब्रक हा दफानि सामु थांनानि बुसकांगो बरंनि जरा ब्रक आमहायके कयेक दिन संयाखो पार्टी स्लायलायनानि ओ बयसखो आमो बेलाय साया आंगुता हिंखाय ओ जागा नायदि बुमुंखु खुरैनाय जोंनि एलपि सारनि बरं गोनां एलपि सारनि बुमुंखु खुरैनाय सपना मेडाम सपनानि बुमुंखु खुरैनाय दिनै बरक आमा हायके सामानि आबो बेलायके साया एलपि सार अनेक माननगण्य व्यक्ति दिनैबो बनि जे जागावो ब साख्रिया करायनाय दफानि सामुं थांना हनै फायमानि बो ओ जागाव दफानि सामुं थांनानै हनै फाया हंगे बताबुक 4-5 लाख टाका मानलि इनकाम खायतों खामु ओ जागारगो ब्रक आमाहाय दामि आमाहाय सरमान गोनां बरनो बुमुंखु मानि संबेलाय जाजाक दिया इभेन जे जागावो बीजेपी संमियावो जे जागाव मीटिंग खायका अब टोटली जागा ग्राउंड बरक 300 साकनानसि माने अंग लाखसा 300 से चाक लाख से 300 बय मिया सुजाकक से 300 बय मिया जागा बरक बाहायके जॉइनिंग सिमसि 700 हनि सामाखा टोटली दालार बरकनो विभिन्न रकमके दालार खालायनाय ओ दनपुर एरियावो सिनिटिप्रा मथा ताबुक पर्यन्त 8000 नि साखानि बोट जों ताबु ओ बोटानि टंखो आबो सुंलरिया जों ताबु बुवाग्रा नायसिन टंखो चिनि ओ बोट जों थानजानो टंखो जों बियांग रैया आबो जों नायसिङैनो टंगो हिंखायके बीजेपी रक विभिन्न रकम षड़यंत्र डेली निनि सिनि बरम गोनां ट्राइबल मिनिस्टार हपुं सापुं थुया सायके दनपुराव गुरि फायो कोनो किछु खायमिया ताई कैसा विषय बनि लगे ब्रिसिं सार चिनि सार ब्रिसिं बो डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सरिराम डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट दं माने दिनै बनि विभिन्न कारणे बो थांखा बो जे हामजाक व्यक्तिगत बनि बेपार किन्तु बो ओ जागारगो फायनाय चिनि तिप्रा सानो अरै फरै खायमाने जों बेलेखे साजागिया बनो प्लिज आं बनो रिक्वेस्ट खायो नरकनि चैनलनि बिसिंथै बो तिप्रा साना गेम ता थुंफैथों ओ जागा चिनि मानथाय माननानै थांरुक ओं दंगो जोंनि बुबाग्रा दिल्ली थांजाक अलरेडि सालाय दंगो ट्राफिं अंजाक रखनि जों खोनावो अमनक जों नायसिं दंगो जोंनो अरै फरायता खायथों सारा तिप्रानि बरक दनपुरनो नायसिङै दंगो सारा तिप्रानि तिप्रा सारक दनपुरनो नायहेनरै दंगो ओ जागावो जोंनो ता थुंथं आम हायके ब्र अपप्रासा ता खायफायथों ब्रनो जों रिक्वेस्ट खायो नरं चैनल बिसिंथै आनि मुं कुंजमरा सिंह दक्षिण टिबानालनि ओ बीजेपी रक मियावो जे आरो 700 जन जॉइन खाय माने 300 से सेर सागे हंगे बाहायके आरो ब्रक 700 जॉइन खायगान सामान नायदि सुं सिनि मखलो नुकजाक मियावो बास गारि कैसा बिलिनियनि फायो ताइबो उदयपुर साइडनि काक्राबन उदयपुर साइडनि आइनि 3टा गारि ब्रक 3टा गारि फायो आनि बन्धु खरकसा तंगो उदयपुरनि तापस दासनि खरकसा से व्यक्ति मियाफोर बबाय आं टिबानाल बाजार मालाय मानि फले ब साव सिनेनो फाजाक बन्धु आने साव अमन बांगै बीजेपी रेनि ओ जे आरो बरक कुटुममानि आरो सारिदिकिनि बरक तुसि कुटुम महिंगाके बरनि 700 जन जॉइनिंग रनाय आमाहायरक माने टोटाले दालार सावैनाय बिभ्रान्त खायसिनो ओ दनपुर एरियानि बुटारनो बिभ्रान्त खायना नाय दं आबोनि बांगै आबोनो खुंजो तार लायजादि आबोनो खुंजो रलायावैनाय जों वानसं नांनाय 5 तारिखो चिनि तिप्रासा थांनानै बांगै चिनि तिप्रासानि लाइभ मा सुजाकनान बांगै जों वानसक लायनाय जों ओ जागा जों बुट लायना नांनाय आमोनसे जों जतन कयो आसा हामबाय मियाफ्रोनि जे जॉइनिंग
BJP roni je joining program no tuyoi je aro nukjakha chini kisu sorry Tipramothani je kisu leadership rok aro joining khlaika hinai aro satcho butar joining khaika hinai je social media je viral ongui tongmani actually borok joto saka asugya borni aro je main ko ekjon asi ko borok aro 6-7 jona nukjakhata abunu borok social media o site tangkha borok 7 jona hinai aro ni bisingoi chung je khoroksa serai u je main khe kok sanai o serai hingkenke bono chung Tipramothao bo taisa porigrathon hinise bo class 10 no pori tonga phro bono chung porigrathon hinise chung bona asuk logirogo tuithai angui tongmani phiaba bo khe wansuk tuma boni wansuk ma hingke pura okra roni sipan siango bo tini saksangno igong jago asukno aboni bagoi bo tini BJP o joining rukha bo tini amsubai thagya serai chikon satutui bo tini chini leadership rongni direct bumung kholoinya aba hike samane binabo belai khe chaya aboni bagoi chini Donpur ni je Tiprasarok norok kebo khata thuidi norok tabubo chini Tiprasar yawa chini botarak tabubo ustrong no tongo jara tabu khathui thonare norok khata thuidi norok ustrong khen tongde haise chini Donpur phiaba tabuk kwbangma bepari haike pura wansani yongkorok hapaijak borok bepari haike busu tuine borok guri tong Tiprasar yawa tabuk chini borok rono painani bagoi kebono 500 300 1000 kenai kebo ta paijak de nangkhe nawi paide nawi nai rupro jagamote budui rudi aboni bagoi jotoni thane kaisa kobokmung jotono no hambai Donpur ni joto Tiprasar no ani mung hingke Chaitra Mura Singh ang Donpur ni khoroksa Tipramothani leaders